आं नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 12 नं चिरां ब्लक कमिटि UPPL मोनसे सर्ट टार्म्स आरो लं टार्म्सनि माखासे जों हाबाफारि जों खालामबाय थादों आरो दिनैहाय जोङो जोंनि 12 नं चिरां ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायावनो जोङो दिनैहाय मोनसे माइ हानाय हाबाफारि बे हाबाफारिखौबो जों लाखांबाय आरो जोंहा दा गुबुन गुबुन हाबाफारि जोङो लाबाय थानो जोङो सिगांदों। दिनैहाय जोङो 12 नं चिरां ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायावनो दिनै एन्टि ड्राग्स एवारनेस प्रग्राम एन्ड रेलि बे हाबाफारिखौबो जोङो नैबे हाथिसार ओनसोलाव दिनै जोङो लाखांबाय आरो जों दिनैहाय बेखौनो फोसावनो लुबैदों जोंनि 12 नं चिरां ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायावनो जा इन्टारनेसनेल ट्रेड एक्सचेन्ज ट्रेड एक्सप' खालामनायनि जों बाथ्रा साननाय जादों आरो बे हाबाफारिखौ जोङो फैगौ नभेम्बर दाननि जोबथा बा डिसेम्बर दाननि गिबि सप्तायावनो बे इन्टारनेसनेल ट्रेड एक्सप' 2022 बेखौ जों खालामनो जों सिगांदों। आं आसा खालामगोन जोङो बेखौ थाबैनो जोंनि नैबे हाथिसाराव जोंहा इन्ड' भुटान बर्डार बे जायगायाव जों खालामनो जों सिगांदों आरो बाहाय जोंहा मोननै हादोरनि जे भुटान आरो इण्डियानि गोबां जोंहा सोलाय सोल' खालामनांगौनि जोंहा बाथ्रा दङ। जा भुटाननि माखासे बाहाय गोबां दिहुनथाइफोर बे दिहुनथाइफोरखौ जोंहा बे जोंनि एक्सप'आव जोङो फाननाय बायनाय जों खालामनो लुबैदों आरो जोंनि भारतनिफ्राय गोबां बेबायदि दिहुनथाइ बे दिहुनथाइफोरखौबो जोङो बे एक्सप'नि गेजेरजों जोङो बायनाय फाननाय बेखिनिखौ खालामनो लुबैदों। आं आसा खालामगोन जोङो थाबैनो बे इन्टारनेसनेल ट्रेड एक्सप' बे एक्सप'नि थाखाय जों मोनसे बानजाय आफाद जों दानानै होगोन आरो बे बानजाय आफादनि गेजेरजोंनो जों बे हाबाफारिखौ खुंलांनो थाखाय जोङो सिगांदों। बे एक्सप'खौ बबे जायगायाव खालामनो नोंथांमोना थियारि जादों? जों बेखौ हाथिसारनि नैबे जिखिनि जोंहा माबा दङ बै हिमालयान क्लाब दङ बे क्लाबनि गेवलां फोथार दङ बे गेवलां फोथारावनो जों बेखौ खुंनायनि थाखाय थांखि लानाय जादों। माखासे समावहाय एक्सप'आवहाय नुनो मोनो गुबुन गुबुन हादरसाफोरनिफ्राय गुबुन गुबुन रोखोमनि जेरै राजस्थान दिल्लीफोरनिफ्रायबो फैनानै माबा फैनायखौ नुयो। दा बे एक्सप'आव बेफोरबायदि गोजान जायगानिफ्राय फैदों। जों बेखौनो आसा आरो मिजिं खालामदों आरो नैबे एक्सप'आव जोंहा जोंनि भारतनि गुबुन गुबुन जायगानि बा जोंनि आसामनि गुबुन गुबुन जायगानि आरो जोंनि सा सानजा भारतनि गुबुन गुबुन जायगानि बेबादि जोंहा माखासे बायनाय फायनायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ जोङो निसय खालामहोनायनि सिन्था खालामनाय जादों आरो भुटाननिफ्रायबो जोङो गोबां बेबादि फाननाय बायनायनि जे राहा बे राहाखौबो जोङो खौसे खालामनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। एक्सप'आवहाय माखासे समावहाय गोबां मानसिफ्रा लोङै जायै फैनानै दावराव दावसि खालामनायखौ नुनो मोनो। आज का प्रोग्राम पहले तो मैं बधाई देना चाहता हूँ कि वो चिरांग डिस्ट्रिक्ट ब्लॉक 14 का प्रेसिडेंट बिरदाव जी और उसका सब पार्टी वर्कर्स के लिए कि आप लोग ने ऐसे ब्लॉक के लिए खास की हाथीसार के लिए ऐसे एक कार्यक्रम रखा है जो दोनों देश के लिए बहुत एक कीमती और बहुत इम्पोर्टेंट सब्जेक्ट है, वो इशू है। जो ड्रग्स नशीले दवाएं उसमें क्या इससे इसके वजह से कितना बिगड़ सकता है उसको बहुत बहुत ये ड्रग्स के वजह से दोनों देशों के लिए बहुत नुकसान पहुंचा सकता है। तो इसीलिए आज जो प्रोग्राम रखा है बहुत खास है और इसीलिए हम बिरदाव जी के और उसके टीम को बधाई देना चाहता हूं कि वो सही टाइम पे वो रखा है और हम लोग भी उसी हिसाब से हम लोग भी क्रॉस बॉर्डर के नाते वो ड्रग्स इशू क्रॉस बॉर्डर इशू है तो इसी इसके नाते हम लोग भी इधर भाग लेने के लिए आप लोग ने जो हम लोग को न्योतन दिया है हम उसके लिए बहुत बहुत शुक्रगुजार हूँ। और आपके समय में ड्रग्स है उसको प्रोटेक्ट करने के लिए और कैसे काम करना पड़ता है? वो जो ड्रग्स फ्री सोसाइटी बनाने के लिए वो क्या सबसे ज़रूरत है रिलेशनशिप, टीम वर्क, कॉपरेशन बहुत ज़रूरी है। क्योंकि ये जब नशे जो आ जाता है तो पहले सोचता है कि ये हमारा मामला नहीं है, ये दूसरा का मामला है, वो जो ड्रग यूज़ करता है उसका ही मामला है, उसका जिम्मेदार है, ऐसे कल के हम लोग बैठ जाता है पीछे। तो इसीलिए हम लोग सब आगे आके इसके लिए वो जो ड्रग्स फ्री सोसाइटी बनाने के लिए हम लोग सब के साथ काम करना पड़ेगा। जब हम लोग बोलते हैं तो पब्लिक बिजनेसमैन और ख़ास की लॉ इन्फोर्समेंट एजेंसी जैसे SSB है, पुलिस है, तो उसके हिसाब से फिर लोकल लीडर्स है, सब आके एक ही साथ काम करना पड़ेगा। नहीं तो एक बोलेगा वो नहीं, वो तो कानून तोड़ने वाला है, सिर्फ कानून का काम है बोलने से ऐसे नहीं होगा।
सबके साथ काम करना पड़ेगा। आज होगा एक, आप जैसे मेरे घर में हो तो एक हमारा रिस्पॉन्सिबिलिटी नहीं बनता है, वो समय के लिए सबका रिस्पॉन्सिबिलिटी बनता है। जब वो नशेले चढ़ जाता है तो सब सोसाइटी बिगड़ जाएगा। तो इसीलिए ये सबके साथ काम करना पड़ेगा, इसी तब हम लोग वो ड्रग फ्री सोसाइटी बना सकते हैं। जैसे आप लोग ने मोदी जी ने स्वच्छ भारत रखा है, ऐसे ही अभी आप लोग का हिमंत बिश्व जी ने भी रखा है कि असम में वो ड्रग फ्री बनाना चाहता है। इसी के साथ हम लोग भी कोशिश करता है कि भूटान से की तरफ से भी हम लोग जितना मदद दे सकते हैं हमको भी देना पड़ेगा। हम, क्योंकि ये सिर्फ इशू इंडिया की इशू नहीं है, भूटान की इशू नहीं, क्रॉस बॉर्डर इशू है। जब इंडिया का नौजवान, हमारा युवा लोग बिगड़ने लगेगा तो इसमें सब ट्रेडिंग होगा। जब ट्रेडिंग होगा तो एक दूसरे देश के लिए अच्छा नहीं हो सकता है कि लॉ इन्फोर्समेंट आ जाता है तो कानून के तोड़ने के वो बात आ जाता है। तो इसी में बहुत इस इश्यू से भर के बहुत दूसरा इश्यू भी आ सकता है। तो इसीलिए ये ड्रग्स को तो हम कैसे भी उन लोग इसको ड्रग को हम अभी से उसको तोड़ जवाब देना पड़ेगा, वही है।